गुवाहाटीनि बाथौफुरियाव थानाय खोला गुवाहाटी बरगुदि थुनलाइ आफादनि मावखुलियाव 2024 मायथाइनि जानुवारि दानाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 49थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादखौ दिनै दाफुंबाय। फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दानाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 49थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादखौ दिनै दाफुंनाय जाबाय। दिनै बानजाय आफाद दानायाव बानजाय आफादनि आफादगिरि महरै बिबान मोननो हायो खोला गुवाहाटीनि एमएलए रमेन्द्र नारायण कलिता, गाहाय नेहाथारि महरै डक्टर बाबु बर' आरो मावफुं आफादगिरि महरै अमरेन्द्र ब्रह्म बिथांमोननो बिबान होनाय जायो आरो लेङाइ आफादगिरि बोसोनगिरि गोबां दालाय आफादाबो दाना होनाय जायो। दिनै बे बानजाय आफाद दानायाव बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अश्विनी कुमार स्वर्गियारी, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फोसावदिं आफादनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि पतेन्द्र बसुमतारी। हाबाफारियाव ब्रह्म धोरोम सिबियारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै बानजाय आफाद दानाय हाबाफारियाव जाफुंसारहोयो। गोजोनबाय आरो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिबाय। आंजों लोगोसे दा जोंनि दिनैनि बे गोथार बुब्लियाव दिनै 9 सेप्तेम्बर 2023 दिनैनि सानखौ नैबे राथि स्वर्गियारि भवन गुवाहाटी साउथ गुवाहाटी प्राइमारि बड' साहित्य सभानि बियो न'। दा बे राथि भवनाव दिनै गमामायैनो जोङो गोबां गोजोननाय मोनदों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै। आरो गिबियावनो बे नोंथांमोननि चेनेल बड'लेण्ड बुब्लिजों लोगोसे गोबां चेनेल बयनोबो जों आफादनि जानानै खुलुमनाय जासिबाय, मोजां मोननाय जासिबाय आरो गोबां नायगिरि रायजो राजा साफ्रोमनिसिमबो हामग्लायनाय खुलुमनाय मोजां मोननाय जासिनाय जाबाय। दा बेखिनियाव नोंथांनि जि सोंनाय दिनै गमामायैनो आंजों लोगोसे गोबां जोंनि मिरु ब्रह्म धोरोम दैदेन आफाद अर्थात दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद सदौ ब्रह्म धर्म समिति, दिनै जोङो बेवहाय आफादगिरि दङ, नेहाथारि दङ, आफादगिरि अश्विनी स्वर्गियारी, हनै नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म आरो जोंहा प्रसार संसदनि रबिराम बसुमतारी आफा दङ, बोसोनगिरि अमरेन्द्र ब्रह्म, ओमफ्राय दा हनै जोंहा सन्तला बिथां दङ ब्रह्म। बेखिनियाव दिनैनि बे राथि स्वर्गियारि भवनाव गुवाहाटी जोङो बानजाय आफाद गमामायैनो दानानै होनो हाबाय, साक्सेस जाबाय होननानै जों सानदों। रमेन्द्र नारायण कलिता माने साउथ गुवाहाटीनि एमएलए बिथांखौ मासिगिरि लानानै मावफुं आफादगिरि जोङो अमरेन्द्र ब्रह्म बे बाबाखौ मोननो हादों, वर्किं प्रेसिडेन्ट। नेहाथारि माने डक्टर बाबु बर' जोबोद रोंखा राखा बिथांखौ जों नेहाथारि मोननो हादों आरो गोबां लेङाइ आफादगिरि बोसोनगिरि जों गोबां बायदि दालाय आफादबो दानानै होनो हाबाय। जों जोबोद गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 49थि बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्माखौ जोङो गुवाहाटीनि बाथौफुरि गोजौ फरायसालि बेवहाय जोङो खुंनायनि लाहार फाहार लादों। दा बेवहाय जोङो बानजाय आफाद दिनै गोख्रोङै दाफुंनो हादों होननानै जोङो फोसावदों। जों आसा खालामदों थांनाय 2008आव जोङो बे बाथौफुरियावनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जोङो बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो हादोंमोन। बै समाव जों चिफ मिनिस्टार तरुन गगैखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जों लाबोनो हादोंमोन गेवलां मेलाव। गोबां धोरोमनि सावरायनाय थान्दै मेलनि गेजेरजों आरो जोंनि जथुम्मानि गेजेरजों भक्त आइमोन आफामोनखौ लानानै सावरायदों बै समाव। आरो एबार जोङो देरसिन जागोनखौ जों नुहुरदों। जानुवारि जोङो सिन्था खालामदों दा जानुवारि दाननि फैबाय थानाय 2024 जानुवारि दाननि 21, 22, 23 खालार खालि जों खुंनायनि लाहार फाहार। आरो बेवहाय जोङो गोबां जोंनि आफादनि सावरायनायनि गेजेरजों धोरोम सान्थौ बिजिरलायनायनि गेजेरजों गेवलां मेलाव जों गाहाय आलासि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि दानि आसामनि गिबि मन्त्रि
बिथांखौ जोङो गाहाय आलासि मोनगोन होननानै जों आसा थिदों आरो बिथांखौ जों मोनगोन आरो जोङो गाजा गोमजा खुंनो हागोन। जों गोबां भक्त आइमोन आफामोनखौ बे गुवाहाटीयाव बाहागो लाफैगोनखौ जों मिथिनो मोनदों। दानिफ्रायनो सिङाव गोबां सावरायलायनाय जादों, सरसा जादों। बेखिनिखौ जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गमामायैनो गाजा गोमजा जागोनखौ जोङो नुहुरदों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।